बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआ बैसागु बैसागु मोनदों आंनि खर'आ बैसागु बैसागु मोनदों आंनि बिबुआ बैसागु बैसागु मोनदों आंनि थाफ्लिया बैसागु बैसागु मोनदों आंनि आदै फेन्दाया बैसागु बैसागु मोनदों आंनि उथुमाया ओइ फाग्ला बोरमा मेन्दा बायदि मा गाबख्रावगासिनो आरो बे खखानि दारि दोंनैसोआलाय मानि स्टाइल ब्रायै स्टाइल बेफोरबायदि दारिया बोरमा मेन्दाफोरनावसो थानो समायो मानसिनाव नङा जलते हास'जोबनानै लानोबाला नङाबा बुखुजोबनानै होगोन आं बे नोंनि दारि दोंनैखौ दायै मा जेबो स्टाइलफोरखौनो बुजियाब्रा दानि जुगनि सिख्लाफ्रा दारि गोनांखौसो मोजां मोनो मालाय बेनिखायनो दारि लादोंब्रा आं सोर सोर मा फाग्लि सिख्लाफ्रा थिनखो नोंखौलाय दारि लानो हा बे खि जानाय सिख्लाफ्रा दारि ला होनबानो लागोन नामा नों लेथ्रा फाथ्रा खखाबाव दारि दोंनैसो थानायखौ बिराद समायनाय मोनथारदों बियो बिदि दारिया बोरमा मेन्दानावसो थायो बोरमा मेन्दानाव मानसि मोजाङाव थाया बोरमा मेन्दानि दारिया बेलेगब्रा आंनि दारिया बेलेग आंनि दारिखौ बोरमा मेन्दाजों रुजुलाबायोब्रा आयै नोंलाय लासिंसिंलाय हा बोरमा मेन्दानि बायदि दारि लानायखौलाय बोरमा मेन्दानि दारि होननानै बुङाब्ला माथो होनांगौ जाखो आंलाय जलते दारिया हना लाहैनोबा लाहै नङाबा बुखुजोबगोन आं आयै बेसे साइज नुदों आंखौ जेबो साइज नुवाखै माबा दारिया हना लाहैनोबा लायथां नङाब्ला बुखु जाजोबगोन आंजों आयला सोरानिबा न'आवसो हाबफैफ्लांबाय नामाब्रा आंलाय मा एसे दावराव नुबाय एमाव राजानि आखलखौ मालाय खखाबाव दारि लादों आयला एमाव बेटा मालानिफ्राय बिदि दारि लाब्रबखो नोंलाय नोंसोर आंखौ मालाबा गोसो होनानै नायो जानो आंखौ जेबो फात्ताखौनो लाया खालि मबाइल दांनायखौल'सो नुयो नोंसोर आंखौ मबाइल दांनाय खिनाय हासुनाय जानाय लोंनायनि अनगा जेबोखौनो नुवा माथो नोंसोर आंनि सायाव आंदि मालाबानिफ्रायनो दारि लानानै दं बेखौबो नोजोर गैबावा बेनिखायनो आं बुङो आंनि रावाव दुखुथिया जिउ एमावाबा दारि सिननानै लानोबा लामाबाय बेयाव मुगै सुगै बांगाल थांमाथां दारि मेनाना लानो सानदों नों आंथ' बांगालफोर बायदिसो लासिगौमोनलै दा दारिया रज'थ'वाखैना फाफ्लाखौनि दारियाबो एसे खखाबावनो रज'फैनाय मोनबा बिराद मोजां जागौमोनलै फाफ्लाखौआव रज'आलासिनो ओइ गोदाव सोराव मा होनबाय थादों जलते दारिया बुखुना लायनोबा लाहै आं बुखुआ नों बुखुआ होनबा जागोन ना जलते नापिदनाव दं नापिदनाव दानो ओंखार बेवहाय बोरमा मेन्दाफोर बायदि दारि लालायग्रा जादों खखाबाव बोरमा मेन्दायाल' दारि लायो नामाब्रा हो आफा जानोलै बोरमा मेन्दानाव दारि दंना गैला बावलायलांबाय आं बोरमा मेन्दानावसो दारि थायोमोन ना सैमा बांग्रानावसो दारि थायोमोनथाय साला आं बारा जिब जुनारखौ गोसो होनानै नायफ्लाङाना बेनिखायनो माबे जुनारनि खर'आव दारि दङ सोरनि खावलायाव दारि दङ जेबो फाथावनो मोनलायलाङालां आफा बोरमा मेन्दानावल' दारि थायो आरो थायोब्रा थायो मावजिनावबो दारि थायो बेबो खर'आव गोजा जानो सोर फाग्लाया खोन्थानाय नोंनोलाय मावजिनाव दारि थानाय बेबो खर'आव हा दाउला खुंगुरखौनो होनथारलायबायदां आरो दाउलानावसो खर'आव खुंगुर थायो दा बिफा फिसाला लोगो नांनानै आंखौ फाग्ला खालाममारसिगोन आच्छा दाउला दाउनावसो खुंगुर थायोथ' आरो गोजा जानो बावगानासो दंमोनलां आरे माबाय था माब्बार नापिदनाव थांनि ओंखारनोबा ओंखार नोंनि बे खखानि दारिखौ हख'जोबनानै होआबा आंबो नोंनि बिमा नंथारा दिनै आच्छा बार' थाइबानि लारु नोंस्रा सानैया मा जालायबाय थालाय उनाव आंनि खोथाखौ खोनासंग्रो बेवाइफोर थफिया 8 मंग्लायाव गाबोन फैगोननो गोसो गैयाबाबो खबरखौ होबाय आरो आं नोंसोरनो आब'मोना गाबोननो फैगोन होमबालाय गाबोन फुङावनो थांनोसै होमबा आइमोननि न'आव बारियाव मा मैगं दं मैगं गैया खाहैखानोसैहाय आंहा गाबोन लांफानो आच्छा बार' थाइबानि लारु दारिसिनो बारग'बाय नामा ब्रांलाय ओइ एमाव बेटा दारि लानायखौलाय गाज्रि नुद्रायाखै नुनायालाय थेवबो बोरैबा नायबा बोरमा बायदि नुलायलांथारदोंथ' आरो हामालै आफा हौवाजों हौवा बिदि बासिलायनो हामाना औब्रा आफा नोंबो हौवा आंबो हौवा बेनिखायनो दारिफोरखौ बिदि बासिलायनाङाब्रा आंनाव जानो हागौ दारिया एसे खम रज'दों थेवबो बासिनाङाब्रा आफा बेबो मोनसे टेलेन्टसोब्रा जानला मानला मानसिनाव दारि रज'आना आच्छा अब्ला नोंनि बे खखाबावल' रज'नाया बिराद मान गोनांथार जाबाय नङा होमबा बिदि नङा आफा माने बे मोनसे स्टाइलसो आरो खोनासं बेटा दारि गोनाङाबो मानसि दारि गैयाबाबो मानसि दारि गैयै मानसिफोरबो दं मिथिबाय बेनिखायनो दारि गोनाङाल' मानसि बेखौ दासान दारि गोनाङाल' हौवा मानसि बे नङा मिथिबाय आफा बुजिबाय थेवबो दारिखौ खखाबाव लाथ'नोसै नामा आं सानैसो ना बेटा नाङा एसे देरबाबा लानो हागोन दे दा नों दारि लानो समायथाराखै आफा समायदोंब्रा गैया दारि लालु लाला गैया उनाव देनां देरबा लाबानो जाबाय ओइ अमाराजा फैलायबाय साला ओइ अमाराजा मोनसे समायसा जालायबायना मा जालायखोब्रा नोंहालाय माबालै देग्लाय बैसागुनि खुंनाय फोरबोखौ आंनि सायावसो बिबानखौ होबायना ओमफ्राय आंहालाय मा जाखो एसे डनेसन हरलायदोब्रा
आं फैसा बिफां गायनानै दोनखादों नामाब्रा गोसो जाबानो फैसा बिनो दों खारबोयो दै साला नोंनि खुगाया बिदि समायालै नों एमएलए नालाय नोंनाव बैसागुनि फैसा खांनो फैदोंब्रा आं आच्छा दाखायबा आंखौ नांगौ जाबाय बै समावबा आंनि अपोजिसन पार्टियाव दंमोन ना नों दै बेफोरखौ बाद होदोब्रा बैसागुआ बर'नि फोरबो नालाय बेनिखायनो गाजा गोमजायै फालिनांगौब्रा बैसागु फोरबोआ जाबाय जोंनि मोनसे आइडेन्टिटी बेनिखायनो जों बे फेस्टिभेलखौ गाजा गोमजायै हगारनांगौ गासिबो ज' लोगो नांनानै ना मा बुङो अमा राजा गैया आंनाव फैसा थाइसेबो गैया आच्छा बहा दोनखुमादों नोंलाय हाखर सिङाव नामा हाखर सिङाव दोनखुमानाय गोसोआवथ' गैया खिन्थु नों नुबाय बायदोंब्ला बुरखांनानै लांबानो जाबाय ओइ अमा राजा हरदोब्रा हरदो बैसागुनि मुङाव नोंखौ चिफ गेस्ट हिसाबै लिंहरगोन ना आच्छा बुरखायसे नामा दानि जुगाव बुरखायाबा फैसा मोनाना बेनिखायनो एसे एनै बुरखायखानांगौ होमबालाय हर आं बुरखायजानाय मानसि नङाथ' अब्ला माबायदिबाथ' हरगोनब्रा नोंलाय हो अमा राजा बेफोरबायदि सुर गैया ताल गैया अमा राजा होननानै फैसा बिबानो रागा जोङो आं बापावै दासो बुजिदों आं आच्छा एमएलए सार नोंथां बैसागुनि डनेसन मोनगोन नामाब्रा हरोब्ला एसे गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन बा सनमान होलाय माथोदों माथो नेक्स्ट इलेक्सनाव नोंथांखौनो आं देरहा होथारगोन बे आंनि नोंनिसिम समायखिरा आच्छा दे आच्छा एसेबां बुरखायनो नांला दे जागोन दे होमबालाय हरदो होद फैसाखौ नोंनि आखायाव हारसिं हरजानाय नङाना मेम्बारफोरखौ 10 जनसो लानानै फै अब्लासो हरगोन आं बापावै फोथायथारा नामाब्रा आंखौलाय फैसानि खेथ्रआव जाल्ला माल्ला मानसिखौ बिसास खालामजायाब्रा 10 जनसो कमिटिनि मानसिफोरखौ लानानै फै ओमफ्राय प्रेसआ बमब्रमायाबो लिंहर जाहाथे साखि थानाय बायदि बमब्रमानि निउस चेनेलावबो होनांगोन आं फैसा डनेसन होदों होननानै होमबासो आं नोंसोरनो फैसा हरगोन बापावै जागोन माथोब्रा डनेसन होबाबो आंनि नामानो थानाय नङाना ओरैनोबा एमएलए जानायनिफ्रायनो नामखौनो मोजां होनजायाखै आं दाबो एफा मोजां खामानि मावनानै होब्लाबो बेलाय गासिबो एमएलएफोरा होनजाखायोब्रा मोजां खामानि मावबाबो बखिजाखायो गाज्रि खामानि मावबाबो बखिजाखायो एमएलएफोरनि धोरोमखा बियो पाब्लिकफोरजों बखिजानाया नों जेबो साननाङाब्रा जों दंना आच्छा दे जाबाय हरगोन आं मोनमारसिगोन आसोलनिफ्राय बापावै मालै बे खखारनिया नों मा सानो आंनि खखाबनिफ्राय दारि रज'लायथारबाय नोंनाव हा मानसियाबो देरहोलांबाय नुवाखै नामा आंखौ बोरमा मेन्दानि बायदि दारि दंलायथारो माथो बोरमा मेन्दानि दारियाबो बिराद साइजथारब्रा आंबा खत्त बोरमा मेन्दानि दारिखौ साइज नुथारो बोरमा मेन्दाखौ इन्सपायार जानानैसो दारि लाखादां बोरमा मेन्दानि बायदि साननैसो बाबा बिदिबो जाबावसिगोनसो आं बापावै हागौ दे नोंबो एमाव राजा जायखिजा नों दारिखौ मायाव लाबाय थादोलै थांनोसै आं जागोन दे आंहाबो एसे दारिफोरखौ साफा खालामना लानोसै र' बापावै अफ्रि रानि बबेनिफ्राय फैखो नोंलाय बबेनिफ्राय फैखोब्रा अफ्रि रानि आं नोंखौ गियो आंखौलाय मानो गिनांगौ जाखोब्रा आफाया आंखौ नोंजों रायलायजानो बादा होदों मानोब्रा नों सासे दुथां मानसिनो बापावै आंखौ दुथां मानसिजोंसो रुजुबाय बियो आं नोंजों रायज्लायनो हानाय नंला दे आंखौ गाज्रि दामोन बापावै ओरैबायदि सिगिनानै दोनदों बियो फिसाजोखौ र' एसेल' देरग्रोथोंलै आयेननि नोजोराव हाबा जानो हानाय बैसोल' जाथारथों अब्लानो थिखोना लाना थांगोन आं बे अमा राजानि फिसाजोखौ बोरायफोर नों साजे नों फिसौजो लानानै थांजोबदो आं फिसिनो हानाय नंला सन्थाला जाबायसै दे ओइ बोरायफोर आं फिसिनो हानाय नंला जावैसो बिदि दाबुं मानसिनि जिउआव माब्लाबा गाज्रि थासारिबो फैयो बेजों जों मोगा मोगि जानोसो सोलोंनांगौ आं सोलोंबाय थानानै जेखौ मावो बेनो फ्लपसो जागारो ना आंना आं हानाय नंला ओइ सोमसै बेलेगखौ नायनानै ब्लददोलै नोंबो सन्थाला मा बुंलाबायदों नों बेफोरखौ आफानि सिगाङाव आं सैथोखौसो बुंदोंब्रा सोमसै आं फिसिनो हानाय नंला खोमालै नोंसोरखौ इसिबां खस्थ' खालामनानै दखान मोनसे बानायलायबाय दखानाबो खामजालायबाय बेनिखायनो थांदोलै नोङो न'आव आं फिसिनो हानाय नंलालै सोमसै नोंसोरखौ बेफोरबायदि होनबानो जागोन नामा नोङो हो दुखुआव सुखुआव जों जेरावबो रानलायलायनानै लागोन ना दा दुखुनि सम जादों जों ज' लोगो नांनानै सुखुनि लामाखौ नागिरगोन ना
नों बिदि जौ फेनानै बिदि गोब्रामबाय थाबा मा जागोन दे सन्थला? जेबो जाया आं थासान्दियाव। दस्ते औ दस्ते आं थासान्दियाव जेबो जायालै। दासो आं रादाबाव नोंनि मुङै मोनसे रादाब फोसावबायना। बेसेरा सन्थलाना दखाना अर नांबाय आरो दखाननि थाखाय इन्सुरेन्सबो गैयामोन होननानै आं निउस फोसावबायना। दा डनेसन हरनो नागिरदों मानसिफ्रा। दा नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होबानो मानसिफ्रा नोंनो डनेसन हरसिगोन। नंगौ नामाब्रा? औ नंगौ आं नोंनि थाखाय मावनानै होबायब्रा। है बिराद मोजां दस्तिलै नों बायदि सैथो दस्ति बयहाबो मोनथोंलै। आं नोंनि सेरावनो जेब्लाबो दंखायोब्रा दस्ति। नों जेब्ला दुखु जागोन नोंनि दुखुआव एकदम रकेट बमाफोर बायदि हिउ मोनफैखागोन आं। नाथाय रंजा बाजा टाइमावसो थाब फैफ्लांनो रोङाना आं। बेनिखायनो खाजि गोमा जाबाय थायो नोंहा। जावैसो बिदिब्ला लोंनायखौ एसे खम खालामदो। हायोब्ला गाबोन फिसाजोनि आतमंगला दङ बेयाव फैबानो जाबाय। जागोन दे बिहावसि। सोमस्रि आइ। औ आफा। फिसाजो जावैसोनि गोसोआ जोबोद दुखु मोननानै दं। जावैसोखौ एसे ताल लादो जोथोन लादो। जागोन आफा। जिलेले जिलेले आयो आयो जिलेले मस्ती में आयो आयो मस्ती में। हे दुबा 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 दिनै दुखुबा गाबोन रंजा खुसि। दुबा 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 दिनै दुखुबा गाबोन खुसि। हे जिलेले जिलेले आयो आयो जिलेले। आया गारियालाय मा जालायखो? मोनसे जायगायाव थाब सहैनांगौआ दा मा जाबोनांगौ जाखो आंलाय? आयो बाला नार्जि बुदांसो माथो बेलाय। नार्जि बुदांनावनो सोंनोसै आंखौ माबायदि नुदोंथाय आदा नार्जि बुदां? आयो बाला आदा नार्जि बुदाङा आंखौ नुनानै गोमोलायथारबाय खोमा। ओहो नङा बिदि नङा। बहा थांनो ओंखारदों नोंलाय? आंना डेटिंआव थांनो ओंखारदों नोंनि फंबाय जाथिजों। ओमफ्राय खोन्थालाय आंखौ माबायदि नुदों? माबायदि नुनांगौब्रा? नुनाय बायदि नुदों। मोजाङै नायनानै बुंलाय माबायदि नुदों आंखौ? जाथिया गोजौथार नालाय हिलखौबो बेसेबा गोजौ गाननानै फैखाबाय आं बालनि। आंखौ मोजां नुदोंना नों? जाथिनाव सोंनानै लाबानो जाबाय। नङाहाय जाथिनि थाखायसो देलायबोदों नालाय आं जाथिनाव सोंलाना। ओइ दावसो देलाय। आयो बाला हापां नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय। मा एदावदों नों नार्जि बुदांखौ? आयो बाला नार्जि बुदाङा गथ'आ बेखौ एदावनो। आंलाय आंनि ड्रेस गाननायखौ बोरै नुदों बेखौसो सोंदों दा नार्जि बुदांनाव। लाजियाबो नोङो हो? जाथिखौ गोसो थोयो ओमफ्राय नार्जि बुदांनाव ड्रेस गाननायखौ सोंनो? माबायदि मानसि नोंलाय? माबायदि मानसि नों नायदो आरो। ओमफ्राय मा गानदों नोंलाय बेफोरखौलाय? बेबो नार्जि बुदांनि सिगाङाव बिदि गाननानै दिन्थिनो लाजिया नों? आयो बाला मानो लाजिनांगौ जाखो दे? बावदोंसो नों लाजिनो रोंखाया दा। हे नोंसोरजों रायलायनानै मुडखौनो गाज्रिसो खालामना लानाय जासिगोन हेमा। आंहा जाथिजों डेटिंआव थांथारनांगौआ। हा थांनांगौ थांबानो जाबाय आरो। नार्जि बुदांनावलाय नोंनि ड्रेस मोजां गाज्रिखौलाय मानो सोंनांगौ? नार्जि बुदाङा डिजाइनार नामा? आदा आरो बाजै नोंसोर बेवहाय? जाथि नोंनि रिलेशनशिपखौ जों जेबो बुङा। अन्नानै गार्लफ्रेन्डआ सामलायनोबा सामलाय। बेस्ट अफ लाक जाथि। दासो देलाय आदा बाजैमोना नोंखौ माबाफोर बुंदों नामा? जेबो बुङाखै। अब्ला माथो आं बाजैखौ रागा जोंनाय बायदि नुदों? गथ'नो रागा थाखायो दा हाफांनावलाय। ओमफ्राय आं नार्जि बुदांनावसो आंनि ड्रेसखौ बोरै नुदों बेखौ सोंदोंमोन आरो। मा होनखो नों? आदानाव बेफोरबायदि कुइसन सोंदों? नाथाय मानो? माबाहाय आंनि ड्रेसा मोजां जादोंना जायाखै बेखौ नार्जि बुदांनाव सोंदोंमोन आं। दासो देलाय नों बेफोर खोथाखौ आदानाव सोंनांला। दिनैफ्राय आंनि आदाया नोंनिबो आदा। बेनिखायनो आदाखौ नुब्लानो मान हो, सनमान हो। आच्छा आं नार्जि बुदांखौ मान होफेराखैना बेनिखायनो आइडिया गैया। जेबो नङा दाथ' आं बुंबायना। आरो नों आंनि थाखाय मोजां ड्रेस गाननानै आंखौ इमप्रेस खालामनो नागिरलायनाङा दे। नों जेरै दं बेखौनो आं मोजां मोनगोन। आंनि थाखाय नोङो ड्रेस फिसा गाननांगौ बा मोजां हाइफाइ ड्रेस गाननांगौ बेफोरबायदि खालामलायनो नाङा। अके दावसो देलाय। जागोन दे। अब्लालाय लोगोफोर भिडिअखौ दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनलायगोन। अब्लासिम टेक केयार लोगोफोर। हेभ ए गुड नाइट।